नाग्रिजुलि दखरा एबसुनि 18थि बोसोरसालिया जथुमाया थुंगेबाय। बाक्सा जिल्ला एबसुनि सिङाव थानाय नाग्रिजुलि दखरा एबसुनि 18थि बोसोरसालिया जथुमाखौ 20 आरो 21 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों साहा गयबारि गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंफुंनाय जायो। बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुङो। बे गेवलां मेलखौ दखरा एबसुनि आफादगिरि अमृत रामसियारि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलखौ बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया बेखेवनानै होयो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया। मख'नो नांगोनदि नाग्रिजुलि दखरा एबसुनि बे बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेलाव 2 बोसोरनि थाखाय गोदानै बिबान दाफुंनानै लानाय जायो। नाग्रिजुलि दखरा एबसुनि गोदानै आफादगिरि बाबुल स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि महरै कान्तेश्वर नार्जारिखौ गोदानै बिबान होनाय जायो। उमेश दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि बर' हारिनि जेंनाफोरा दासिमबो जोबनानै थाङाखै। गाहायै थागिबि हारिनि हानि जेंनाफोरा नांगौ बायदियै सुस्रांजायाखै। बेनिखायनो सोरखारा थागिबि बर'फोरनि रैखाथिनि थाखाय हानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होजोबनो नांगौ आरो हानि फाट्टाफोरखौ होजोबनो खावलायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुमा बेखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन आरो दिनै बेनिनो गेवलां मेल बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सानदों जे डेलिगेटनि गेजेरजों दखरा आफादा माखासे जिखिनि जोंनि जेंना ओनसोलनि जेंना बेखौ लानानै सावरायदों आरो जोंनि लाइमोनफोरनि जेंना आरो जोंनि फरायसाफोरनि आरो बे ओनसोलाव थानाय हा हुनि जेंना बायदिखौ लानानै बेहाय सावरायदों जानांगौ आरो बेखौ बोरैहाय सुस्रांनो हायो बेनिबो लामा मोनसे दिहुननानै फैबाय थानाय समाव जेरैबायदि मावलानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनि बिथोन जिल्लानि बिथोन लानानै दिनै बेवहाय सावरायदों आरो बेजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावनो थाखाय जेब्लायबो रेडि। दिनैनि समाव जों बुंनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिया अनसायनानै 55 बोसोर बे आगान सुरबाय आरो बे 55 बोसोराव गोबां खैदां खैफोदजों माने बारबोबाय आरो बर' हारिया बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरखौ अनसायनायखौ कुनुदिन खमायबोआखै। नाग्रिजुलियाबो खमायाखै। दिनै बे नाग्रिजुलि ओनसोलनि नैबे गयबारियाव गोबां जेंनाखौ जोङो नुदों। दा बेनि थाखायनो माखासे एकदम गोनांथार जेंना दैनि जेंना बेवहाय दङ। गोनांथार जेंना मैदेरजों मानसिजों जे संघात जानाय मा सौग्रावलायनाय जानाय बे जेंनाया नैबे साहा ओनसोलाव दङ। बेजों लोगोसे हा हुनि जेंना जाय हा हुखौ दिनै सनितपुराव होबाय। सनितपुराव 1301 जन 1300 सासेनो हा होनाय जाबाय जे फरेस्ट लेन्ड बेखौ होनाय जाबाय। दा नाग्रिजुलि हालामावबो बेफोरबायदि फरेस्ट ओनसोलाव थानाय जे ट्राइबेल माहारि बर' माहारि बिथांमोनाबो हा मोननांगौ बेखौ जोङो दाबि खालामदों आरो सरकारा बेखौ थाबैनो नायसनगोन। दिनै माने हानि मेला खुंदों बरमायाव जाहाथे नैबे मेलाया जाहाथे मेलाल' जानानै थाया रायजोआ मोननायनि बेब'स्थाया जायो बेनि थाखाय सरकारखौबो जोङो खावलायदों। दा नैबे आसा खालामदों बर' हारिखौ अनसायनो थाखाय रायजो जेब्लायबो राजि आरो बर' हारिया गेरेमसा माहारि जानांगौनि बड'फानि सिमाङाव बयबो आगान होगोन। लाइमोनफोरा सांग्रां जागोन बेखिनिखौ मिजिंथियो। बेनो जोङो एखेबारे साननो गोनां बाथ्राया बेनो जों बिनि थागिबि होननानै बुङो बर' हारिया आरो जोंल' बुङा। दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मोना गोदो चिफ मिनिस्टाराबो बुङो बर' भुमिपुत्र सोरबा मिसिं कार्बि राभा बेफोर सनाल कसारि बायदि बायदिया भुमिपुत्र अखमर भुमिपुत्र होननानै बुङो। नाथाय गुदिया जाहैबाय जोंनि माखासे जेंना दङ हा हुनि जेंना आरो बेयो माखासेया जों खालामनानै लानाय माखासेया खिन्थु जोंनो सरकारा दिनैसिमबो जेंनाखौ सुस्राङो। खालामनानै लानायनि जेंनाया जाहैबाय जोङो हा हुनि सायाव सांग्रां नङा। दिनैसिमबो कागज पत्र जोंनियाव मियादि थाखानाय हाफोरा लिजआव थांनाय सरकारि जानाय बे दिनै गोबां प्रमान दङ। जोङो अफिसाव थांनानै डकुमेन्ट जे खालामनांगौ कागज बुथुमनांगौ बेवहाय जों एखेबारे सांग्रां नङा। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बाइक रेलि लानायनि गेजेरजों बेखौ सांग्रां खालामदों। हा हुनि सायाव जों सांग्रां जाथारनांगोन। जों बेसेबां खारबावनो बेसेबां हादान नागिरबावनो दिनै जिखिनि दङ बेखौ रैखा खालामनांगोन आरो बेवहाय
गुबुन हारि हाबफैनायनि सुजुगखौ जोंनो होनाय बायदि जोङो गारनानै खारो माब्लाबा फाननानै खारो एसे दामाव मोनबानो फानो बा माने बाजार जायोबा टाउन जायोबानो जों एरायो दा बेफोरबायदिजों जोंनि माने संसारखौ जों जाबाय थानो हानाय नङा जोंनि हारिखौ जों रैखा खालामनो हानाय नङा हा हुआ जोंना एखेबारे रैखा जाथारनांगोन बिनि सायाव रायजो राजायाबो सांग्रां जानांगोन आरो सरकारा जेरैबायदि सुबिदा होदों दिनै बैसुमुथि मिशन खालामदों बे मिशननि गेजेरजों आसा खालामदों बर' माहारिनि जिखिनि हा हुनि जेंना आरो नैबे ओनसोलाव थानाय जिखिनि हा हुनि जेंना दिनैसिमबो बिबौनि सोरबा बिमायंनि हा हुआ दिनै नाम दानस्लायनाय बे दिनैबो जायाखै हा हुआ ओरैबायदि माने बेजों माने जेंनायाव दङ बर' हारिना माने सोरबा गावनि नामाव हा थाखानायफोरा गुबुन माने मानसिफ्रा हाबफैनानै थादेरनाय बायदि बायदि जेंना जोङो नुदों बिदि जाहाथे जाया आरो बेखौ माने सांग्रां जों जाग्रोनांगोन आरो सरकाराबो जि सुबिदा खालामदों बैसुमुथिजों जि मिशन लादों बे मिशनजों खुनु दिन हालाङा जासे फरेस्ट ग्रेजिं बिजिआर जेराव दङ बर' हारिया बा बर' माहारिया आरो जाय जायफोर मोनथाव बिथांमोना मोननांगौनि थाखाय जाहाथे खुनु माने जाहाथे दुइ नाम्बारि खालामालासिनो बा सोरबा सरकारि माने साख्रि आवलाया बेहाय माबा मोनसे अजद दैखाङालासिनो एखेबारे इजियै गोरलैयै मोननो हानाय बेबस्थाखौ जाहाथे खालामो अब्लासो बे सुस्रांजानाय जागोन दा बेखौनो खावलायनानै जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बाक्सा जिल्लायावबो जेसेबां हा हुनि जेंना दङ जों सांग्रां जानायजों सरकारा जाहाथे सुस्राङो। रादाब दैथायहरगिरि तामुलपुरनिफ्राय बड' गोमसार।